अरे बौने गुदाम बिसिङा एमने फा रायो आंगा वाइसे पुरा आमदार खुजा बयबो थतै मुथलायै तबा पागरो जों थांनि टिका दांगा दाबो शाला थेमोटा फाटे के उतारो अनाइखौ बाखाइजां जायजा मालागो तो इंद्र हलाख्लाय पुरा आराय नो दंदो माप्रा लाजा मेन तो दंदो बंगने आरो दो कारेन ओ ता जरा जराबो दंदो माबाय नांजा उमबाय उमा एकता नांजा फ्लिचा ओंखा दंदो मालाय गोफुं आ होटल मुके खुजा आ नो खागा बसाका कारि सपल का अरे वा आंलाय बिसा किरि तंहा काइनि चेराव तुंगुदो